हेल' गाइस बे जोंनि शट माइ गायनाय लास्ट शट बियो ओमफ्राय जोंना माबायाबो एक्साइटेड माइ गायनाय माने केमेराबो रेडि खालामगासिनो इखिजाय दं मानसिफ्रा केमेराबो रेडि खालामदों खोथिया आं लाखाबाय जानिखौबो लादो दे आं नै खर'आ मोजां हा खर'आवबो खालि जाब्रां ब्रां जाना दंहाय डेन्जारलै भिडिअ नुगोन दे जोंनोबो हर दे बेयो नै जोंना डाइरेक्टरा खुथिया लाबोना होदो गायनायखौ लाग्रोनो गोनां आरो माइ गायनो नङा एसे गायखानाय थाबा मोजां जागौमोन ना मा जानो मा होनो नोङो ओइ गायनो रोङा ना मा होनदो एक्ट्रिस एसे हाब्रु फोनांदों एसे जिरायलाबायदो हाब्रुआव आखाइफ्रा हाब्रु फोनां र' आं हाब्रु फोनांना होनि फोनांना हो जेबो नङा नांगोन आरो नङाबा साफा दुब्लियाव साफा नांगोन आरो एक्ट्रिसआ माइ गायगासिनो सादा नांगोन ना इदिन दोनजागोन ना दोनजाया हा हाब होमबा हाब एक्ट्रिसआ माइ गायनो रोंगोन ना रोङा आं देखायनो दे गाइस बा मालाय रोंदों माथो सासेयाथ' मोसाबावबायसो सासेयाथ' फाइटारसो बोरै जाखो नोंनिखौ फिलाप खालामनो होदो सोरखौबा यार फिलाप खालायदो दे माथो गायखांसिगोन नै खोन्थादो बिराद जुग्रुबा फोननाया मास मारा शट सासेया बिराद दुखुनि मेथाइ खोनासंदो आरो तो मेरी बनोगी क्या लाय आरो